गिबि मन्त्री आइजो उद्यमिता अभियाननि गेजेरजों आइजोफोरनो सेक राननानै होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मनपुर गेवलां गेलेग्रा फोथाराव थांनाय मैया सानसेनि हाबाफारिजों आसाम सरकारनि बानजायनायाव 64 नं उदालगुरि विधानसभा बियाबनि सिङाव थानाय गावसुंथार हान्जानि आइजोफोरनो आइजो उद्यमिता अभियान बिथांखिनि गेजेरजों 10,000 राङारि अनसुंथाइनि चेक राननाय हाबाफारि जानानै थाङो। हादोरसानि सिङाव थानाय साफ्रोमबो गावसुंथा हान्जाफोरनि आइजोफोरखौ आत्मनिर्भर आरो थुलुंगानि महरै दाफुंनो थाखाय रायजोनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे सिमां नुदों, जायखौ मावफुंनाया दिनैसिमबो सोलिगासिनो दं। मन्त्री जयन्त मल्ल बरुवानि नुजाथिनायाव आइजो उद्यमिता अभियान बिथांखिनि गेजेरजों दिनै गुबुन बियाबफोराव 10,000 रांनि चेक राननाय बायदिनो 46 नं उदालगुरि विधानसभा बियाबनि सिङाव थानाय आइजोफोरनोबो बे 10,000 रांनि चेकखौ राननानै होनाय जायो। बे चेक राननाय हाबाफारियाव आसामनि मन्त्री जयन्त मल्ल बरुवाजों लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि, उदालगुरि बियाबनि एमएलए गोविन्द चन्द्र बसुमतारी, मावफुं सोद्रोमा प्रेस मोसाहारि, बिटिसि एलएनि बुंथिगिरि ट्रेडिप दैमारि, उदालगुरि जिल्ला बेंगिरि पुलक पाटगिरि बिथांमोनहा बाहागो लादों। दिनै उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय आइजोफोरनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय आसाम सरकारनि मानगिदिर गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लानाय जि महिला उद्यमिता आसनि बिनि चेक बिलाइनाय हाबाफारि दंमोन आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि समस्तियाव गासै 25,284 आइजोफोरनो 10,000 करि रांनि चेक होनाय जाबाय। बेखौ आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामाव थानाय आइजोफोरखौ रांखान्थिनि बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लादोंमोन आरो इटिमेटे जे बिभिन्न जायगायाव बे हाबाफारिनि गेजेरजों चेक होनाय जाबाय। दासिमहालागै प्राय 32 लाख आइजोफोरनो 10,000 करि रां होनाय जाबाय आरो बेखौ होनायनि उद्देश्यआनो जाबाय बेखौ जास्ट ओरैनो जाहा खामानि खरस खालामनायनि थाखाय होआखै, खिन्थु बेखौ मोजाङै बिजनेस खालामनाय बेबसाय खालामनाय बेपार खालामनानै बे रांखौ बांहोनानै जाहाथे गावनि न'खरनि रांखान्थि लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि रांखान्थिखौ गोख्रों खालामनो हायो बे उद्देश्य लानानै बेखौ होनाय जादों। इटिमेटे मानगिदिर चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे नैबेखौ जाय आइजोफ्रा बे 10,000 रांखौ मोननानै मोजां खामानि मावगोन आरो बांहोगोन बिथांमोननो नेक्स्टआव 25,000 करि होनाय जागोन बेबायदिनो खोथा होदों। दिनै जायफ्रा मोनबाय बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों जे दिनै जायफ्रा 10,000 करि मोनबाय बिथांमोना जाहाथे बे रांखौ मोजाङै बाहायो आरो बेखौ बिजनेसाव बाहायो आरो बांहोनो थाखाय नाजायो आरो गावनि न'खरजों लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जाहाथे गोख्रों खालामो बेखौनो खावलायबाय। जिहेतु जोंनि आइजोफ्रा गासिबो गामियारि ओनसोलनिनो गोजा, गामियारि रांखान्थिखौ गोख्रों खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै जोंहा माबायाव टाउनाव मात्र 15,000निख्रुइ एसे बारा मोनदों आरो बाखि गामियारि ओनसोलनि गोजा आरो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि आइजोफोर दं। बेनिखाय जिहेतु मोनसे सरकारा बे रायजोनि सिङाव थानाय गासैखौबो समान नोजोर नायनो गोनां जायो, बेबायदिनो नोजोर हिसाबै थानाय गासैबो हारि हारिसाफोरनि आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो बे रांखौ होनाय जाबाय आरो आं आसा खालामदों दिनै बेयाव नुजाफैनानै जा मानगिदिर हाग्रामा महिलारि बिथां लोगोसे आसामनि मन्त्री मुस्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांमोनाबो फैनानै आइजोफोरखौ जिबायदि थुलुंगा होफैबाय बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर होदों।